बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बजालिनि 31 नं राजा लामानि रेलवे अभारब्रिजआव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाथायाव जायगायावनो सासे BSF जवाननि जिउ खहा जादों। जाथायखौ मावखांनानै खारनो नाजादोंमोनब्लाबो दायनिगिरिया बारग'नो हायासै। बजालिनि 31 नं राजा लामानि रेलवे अभारब्रिजआव खारबाय थानाय बाइकखौ गंसे ट्राकआ सौदावदों। सौनायजों बाइक सालायबाय थानाय सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमानाङो। थैनाय सुबुंखौ बाक्सा मयनामाथि गामिनि बिपुल सरगियारि होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि जिउ गोमानांनाय बिपुल सरगियारिया BSFआव हाबा मावबाय थानाय सासे फाइखिमोन। बर' हारिनि गेजेराव हिन्जाव खारनाय जाथाया बादायलायनाय बादिसो जाबाय नामा? बेबादिनो फिन उकाराम बर'नि बिसि रिनु बर'आ सानै गथ' आरो फिसायखौ गारनानै खारदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि थाइसुगुरि गामिनि उकाराम बर'नि बिसि रिनु बर'आ सानै गथ' आरो फिसायखौ गारनानै खारनानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8136054606 बे जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो थाखाय खावलायदों। मैया क'क्राझार जिल्लानि गार्जेन मन्थ्रि अशक सिंहाल बिथांनि नुजाथिनायाव BTC सेक्रेटारियेटआव BTC ओनसोलनि सिङाव बायदि रोखोमनि सोरखारि बिथांखिफोरनि मावफुंनाय गुबुन गुबुन बिफानारि हाबाफोरनि सायाव नायबिजिरनाय मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानाय जायो। हाबाफारियाव मन्थ्रि बिथाङा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांमोननि लोगोसे गासैबो बिफाननि गाहाय आरो मावफुं सोद्रोमाफोरखौ लानानै आयदानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। हाबाफारिनि गेजेरजों BTC ओनसोलाव बायदि रोखोमनि सरकारि बिथांखिफोरा माबादि मावफुंजादों आरो माबादि मावफुंजानो गोनां दङ बेफोरनि सायाव सावरायनाय जायो। उदालगुरि जिल्लानि पुहुराबारिनि थागिबि समाज सिबियारि जिसय बाग्लारिया गावनि असे फिसाजो नमिता बाग्लारिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गोरिब सुबुंफोरनो गुदुं कम्बल रानना होदों। मानसियासो मानसिनि गुबै गोनांथिखौ हमदांनो हायो। मानसिया मानसिनि थाखाय सानाब्ला सोर साननो? बि सानखांथिखौनो लानानै आवगायदों पुहुराबारिनि समाज सिबियारि जिसय बाग्लारिया। गावनियाव दङब्ला गुबुनखौ मददथि होनायासो मानसिनि गुबै दोहोरोम आरो आखु जानांगौ। बे बाथ्राखौनो मावफुंना दिन्थिनो हादों उदालगुरि जिल्ला पुहुराबारि गामिनि थागिबि समाज सिबियारि जिसय बाग्लारि बिथांजों लोगोसे नखरनि बिसि आरो गावनि फिसाजो जथाय 100 गोरिब नखरनि सुबुंफोरनो गुदुं कम्बल राननानै होदों। बिनि सिगांबो गोरिब आरो गोबां बेमारिफोरनोबो जा एसे हायो रांनि अनसुंथाइ होबोदों। लोगोसे बिथां जिसय बाग्लारिया थांनाय समफोरावबो गोबां समाजनि बायदि खामानिफोराव बिहोमा होबोनायखौ नुनो मोनबोदों। लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिना होबावदों दि बे गुदुं कम्बल रानना होनायाव रावबो राजखान्थि हान्जानि मददथि लायाखै होननानै फोरमायनानै गावनि बोसोरनि आय खालामनायनिफ्रायनो 10% लाखिनानै बोसोराव बेबादि मददखौ खालामबोदों होननानै फोरमायो। बड'लेण्ड हायुङारि गौथुमा बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै फैगौ 16 नभेम्बर बुधबार सानखौ जायगानि बन्द महरै फोसावदों। बे सानखालि गासै सरकारि आरो बेसरकारि फसंथानफोरा बन्द थागोन। लोगोसेनो सोलोंथाइ फसंथानफोराबो बन्द थागोन। दिल्लीयाव मोनसे गिथावना बुथारनाय जाथाय। मोजां मोननाय सेंग्राया सिख्लाखौ बुथारनानै 32 थुख्रा खालामबाय। सिख्लानि देहाखौ 14 सान फ्रिजआव लाखिदोंमोन गोथै देहाखौ। कल सेन्टाराव खामानि मावनाय आफ्ताब आरो श्राद्धाया मोनसे लिभिं रिलेसनाव जयै थायोमोन। 26 बोसोर बैसोनि श्राद्धानि नखरा हारि धोरोमनि हेंथायै बिसोरनि सोमोन्दोखौ गनायना लायाखैमोन। नाथाय बेखिनि समसिम गासैबो मोजाङैनो सोलिबाय दङमोन। नाथाय मोजां मोननाय सेंग्राखौ खनले हाबानि थाखाय खावलायबाय थानायानो श्राद्धानि गेदेर गोरोन्थि जाबाय। आफ्ताबा खास्रि बिस्रि श्राद्धाखौ बुथारनानै 32 थुख्रा खालामनानै फ्रिजआव सोनानै दोनो। आरो बे जाथायखौ मोनथिनो थाखाय गोबाव सम लादोंमोन भुगिनांनाय श्राद्धानि नखरा। गोबाव समनि उनाव बे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैनाय उनावनो ओनसोल नाङैनो गिखांहोदों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला 18 मेयाव नांलायनायनि उनाव आफ्ताबा गिबियावनो गोरनायाव सेरथेनानै श्राद्धाखौ बुथारो। बेनि उनाव श्राद्धानि गोथै देहाखौ गोफार सुरिजों 32 थुख्रा खालामनानै गोथै देहाखौ दोनखुमानो थाखाय गंसे गिदिर फ्रिजबो बायदोंमोन। बेनि उनाव 18 साननि गेजेराव बे गोथै देहाखौ सानफ्रोमबो हरनि 2 रिंगायाव न'निफ्राय ओंखारलांनानै दिल्लीनि गुबुन गुबुन जायगायाव गोथै देहानि थुख्राफोरखौ मोनफा मोनफायै गारहैयोमोन। बे समाव पुलिसा आफ्ताबखौ एरेस्ट खालामनानै बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। नंखाय आयुष्मान कार्ड बानायनानै पुलिसनि जेयाव गोग्लैबाय 3 सुबुङा। बे 3 सुबुङा बरपेटानि होनना मोनथिना मोन्दों। हमजानाय सुबुंफोरा फारियै सेङानि धनजित बैश्य, सुकमानानि रेजुवाल हक आरो बरपेटा सहरनि ध्रुबजित तालुकदार। बरपेटा जिल्लानि हेल्थ अफिसार देवश्री बराया एजाहार होनायनि सायाव बरपेटा पुलिसा एरेस्ट खालामनो हायो 3 सुबुंखौ। दुथां 3 सुबुंनिफ्राय 7 नंखाय आयुष्मान कार्ड पुलिसा जब्द खालामनो हादों।
नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2022 आसामा सेथि सारियाव दङ। थांनाय 9 नभेम्बरनिफ्राय 17 नभेम्बरसिम खुंफुंजानाय नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2022 आसामा सेथि सारियाव दङ। मख'नो गोनांदि आसामनि गेलेगिरिफोरनि गोख्रों नाजानायाव दासिम गासै 82 मेडेलनि गेजेराव 34 सनानि मेडेल, 29 रुफानि मेडेल आरो 19 तामानि मेडेल मोननानै आसामनि मानखौ लाखिनो हादों।